बे राजु नार्जारियानो एनएससिनिफ्राय अमा मिशनखौ बोरै लाबोदों बे एन्टायार प्रमद बर'नि दिनै देरनाय लावनाय राजुनि अबदान दङ। हिमन्त बिश्व शर्मायासो बुंदों नोंसोरो गोदाव सोराव दासान एबारनि केन्डिडेटआ जयन्तआनो जानांगौ। आरो कंग्रेसखौ समर्थन होयोबा बिथांमोननि बे इनाय अत्याचार आरो हेटलारि जे डिजाइन बेयो गैया जागोन। इलेक्शनाव क्लां क्लां फैसानि आंखाल खालामगोन आरो बिथांमोना फैसा सारद्लानानै इलेक्शनखौ गेलेनो नागिरदों। बेखायनो रायजो राजाफ्रा साबधान जा। गमामायैनो मोनमारबाय नङा होमबा? आसा खालामोब्ला फिथाइया थायो। जोङो नाजानायखौ सब समाय थाबाय थानांगौ आरो फोथायनाय थानांगौ। ओमफ्राय मावनायनिफ्राय माला फावसायनाङा। आङो एक्चुअलि फिथाइखौ नायाखैमोन। आङो मावबाय थादों ओमफ्राय फिथाइया हारसिंनो थायदों आरो मोनदों। बेखौ मोनजादों। बे मोनसे स्टेजनि डेभेलपमेन्ट। नोंगौ नोंथां सोंनाय बायदि आङो दिनैनि बे बुब्लियाव कंग्रेस हिसाबै जोङो बेबायदि क'क्राझार ओनसोलनिफ्राय केन्डिडेट मोननाया गोबावसैमोन। बेखायनो बयबो रायजो राजाफ्रा आंजों लोगोसे खोब खुसि जादों। जोङो बिपिएफजों एलायन्स जाबाय थानाय समावहाय 17 बोसोर 20 बोसोरनिबो बारा जोङो बेबायदि जोङो जेबो सुबिदा मोनाखै। एमसिएलए मोनाखै, एमएलए मोनाखै, एमपिखौथ' बादानो हो। दिनैहाय नाजानाय क'क्राझार टीम हिसाबै मेक्सिमाम पारफरमेन्सआ दङ। बे हिसाबै दिनैहाय दिल्लीया एपिसिसिया रायजो राजानि लुबैनायखौ खोनासंनो गोनां जादों। बे हिसाबै आङो दिनै केन्डिडेटखौ मोननो हादों। आंहा गोजोननाय दं। कंग्रेस फेमिलि इज भेरि हेपि एन्ड बिटिआर कंग्रेस प्रेमि लाभार्स आर अल्सो भेरि हेपि। वी आर इक्वुअलि हेपि एन्ड आइ एम UPPL नि बेलायाव खोब सारप्राइज। I am really very sad with the situation with Mr. Raju Narzary. Raju Narzarya जोंजों समान आन्दोलन खालामनो दंफायो। बिथाङा प्रमद बर'नि सेक्रेटारि, बिथाङा प्रमद बर'नि PA, बिथाङा प्रमद बर'नि लाइजाम लिरग्रा, बिथाङा प्रमद बर'नि लेपटप दैबायग्रा, बिथाङा प्रमद बर'नि NGO दैदेननानै प्रमद बर'नो बोरै लाइजाम लिरनांगौ बेखौ फोरोंदों। बिथाङा बे राजु नार्जारियानो एनएससिनिफ्राय अमा मिशनखौ बोरै लाबोदों बे एन्टायार प्रमद बर'नि दिनै देरनाय लावनाय राजुनि अबदान दङ। दा राजु बिथाङा बिधान सभायावबो थगायबाय। एबारावबो एमपिनि फार्स्ट मेनि लिस्टआव होनानै बिथांखौ खनसेबो थगायबाय। राजु बायदि व्यक्तिनि थाखाय बिनिख्रुइ दुखुनांथावसिन आरो मा थाबावगोन। दिनै नुबाय नोङो क'क्राझाराव आदा डक्टर बेरलाव खारजिमोनहा मानसि नङा। राजु नांगौ बिसोर रावबो मानसि नङा। मानसियानो गैया। दिनै UPPLआव प्रमद बर'जों गोन्दो फरायनाय गथ'फ्रा ज' जाजाय दङ। दिनै जायफ्रा जेबो सुबिदा मोनाखै। दिनै सासे MLA जाखानाय जयन्त बिथांखौ मानो होखो? आंहा जयन्त बिथांनि सायाव जेबो गाज्रि मोननाय गैया। खिन्थु जों बयबो मोनसे इस्युजों फैबाय थानाय। बयबो सोरनिबा मोजांखौ जों लुबैयो। जेखि अपोजिसन पार्टियाव थाया मानो आं कंग्रेसआव दा थाथों बे बाथ्रा नङा। नाथाय मोजां हाबाया बयनिबो गेजेराव जानांगौ। आं दिनै राजु नार्जारिखौ होआबालानो बा सोरबा डक्टर बेरलाव खारजि बिथांमोनखौ होआबालानो जयन्तखौ होनायखौ खोब सारप्राइज। दा बेहायनो आङो मैया दाखालिनिफ्रायनो बुंबाय थादों, मिडियाफोरनि सिगाङाव बुंबाय थादों जे प्रमद बर' बिथाङा दिनैहाय एबसुनि बोसोनखौ लागौ। He would like to listen the advice of the UPPL people. He would like to listen the advice of the APSU. He like to listen the advice of the well-wisher of the UPPL team. But he cannot. बिथाङा दिनै ओरैबायदि सासे गोहो गोनांदां प्रमद बर'आ गावनि बे बिटिसिनि शिफनि मर्यादाखौ लानानै UPPL नि मर्यादाखौ लानानै बिथाङा दिनै गावनि बुंनांगौखौ बुंनो हाया। गावनि डिसिसनफोरखौ बिथाङा खालामनो हाया। प्रमद बर' डाङरियाए যি ভাবে সেইটো হি কৰিব নোৱাৰে। प्रमद बर' डाঙৰীয়াৰ কাৰণে বেলেগ আন এজনে ডিসিশন লয়। হি যি কয় হি মানে। আজিৰ তাৰিখত চাওক জয়ন্ত ডাঙৰীয়াই অলৰেডি এজন MLA। সেই MLA লৈ আহি MP কেণ্ডিডেট বনোৱাৰ মানেটো কি? ইয়াৰ অৰ্থটো এইটোৱে। बिनि मिनिङानो जाहैबाय हिमन्त बिश्व शर्मायासो बुंदों नोंसोरो गोदाव सोराव दासान एबारनि केन्डिडेटआ जयन्तआनो जानांगौ। জয়ন্ত হারে জিকে কোনো প্রবলেম নাই। তার MLA টো ভাল থাকিব। সেই গতিকে জয়ন্তক দিব লাগে। মোৰ কেণ্ডিডেট আছে আন এজন বেলেগ কেণ্ডিডেটক মই লৈ যাম আৰু জয়ন্ত ডাঙৰীয়া এনেকুৱা হ'ব আৰু কোনোবা এজনে আমাৰ মাজত এই তিনিকোণীয়া BJP UPPL আৰু BPF কোনোবা আৰু অলপ দুখ পায় আৰু নিৰ্দলীয় থিয় দিব। গোটেই আমাৰ প্ৰক্ৰিয়া এইটো হ'ল হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ কথা। बेखायनो रायजो राजाफोर नोंथांमोना खोब साबधान जा। प्रमद बर'आ नोंथांमोन साननाय बायदि बे मावनाय नङा। UPPL नि रायजो राजा पार्टी मोजां मोनग्रा नोंथांमोननि साननाय बायदि बिथाङा मावनाय नङा।
बिथाङा कमप्लिटलि हिमन्त बिश्व शर्माया अखमनि मुख्यमन्त्रि जेखौ डिक्टेट खालामगोन बेखौसो मावगोन बेखायनो नोंथांमोना बेबायदि गोदाव सोराव लिडारशिपनि उन थानानै नोंथांमोननि दाम गोसा समखौ आद्रि खालामसाजे नोंथांमोना दले बले फैदो कंग्रेसआव वी आर अपेन नोंथांमोनखौ जों बयखौबो वेलकाम खालामदों फारसेथिं नोंथाङा सोंनाय बायदि बिपिएफआ दिनैसिम होआखै बिपिएफआबो दिनै होथ'नाय नङा बिथांमोनाबो सोरनिबा खोथाखौनो नेबाय थादों आरो बे सोरनिबा खोथाखौ नोंथांमोना आं दिनै डाइरेक्ट होनो साना आं बेखायनो बुंदों दिनै खोब दुखुनि खोथा बर' लिडारफ्रा दिनै आन्दलनखारि जोबमोन बिथांमोना आन्दलननि स्पिरिट गैला बिथांमोना कमप्लिटलि गाव गावसिनि सुबिदा बायदिनि थाखाय गाव गावनि प्रिभिलेजनि थाखाय गाव गावनि गाज्रिनि थाखाय मोनफ्रोमबो जातीयताबादि इस्युखौ कमप्रमाइज खालामबाय आरो बिथांमोननि नाजानाय बिपिएफनि डिजाइन बिपिएफनि पलिसि कमप्लिटलि दे हेभ सल्ड आउट टु हिमन्त बिश्व शर्मा बेखायनो बिपिएफआनो जा UPPLआनो जा बिथांमोना आजि थारिखआव मिनिंलेस बयबो रायजो राजाखौ आं खावलायनो सानदों नोंथांमोना दले बले फैनानै कंग्रेसखौ समर्थन होफै गर्जन मोसाहारि नोंथांमोनहा नोंथांमोननि दाम गोसा भटखौ होनानै हो आरो देरहा आङो दिल्लीयाव बे बिटिसिनि थाखाय खामानि मावफैगोन आङो दिल्लीयाव थांनानै गासैबो बिटिसिनि जाति जनगोष्ठीनि जानानै आं हाबा मावगोन इलेक्शन केम्पेइनाव बिसायख'थिनि बे निर्बाचनाव कंग्रेसआ एजेन्डाया बेनो मुद्दाया बेनो इस्युआ बेनो बे गोदोनि इस्युआनो दाबो सोलायाखै जे जोंनि गेजेराव एग्रिकालचार सेक्टराव आबादनि सेक्टराव उन्नति नांगौ जोंनियाव दैनि बेबस्था गैया सुइस गेटनि बेबस्था गैया इरिगेसननि बेबस्था गैया दैया बेबस्था गैयाबा जोंनि माबाजों आबाद मावनो दिनैनि जुगाव टेक्न'लजि जुग बिगासे हायावनो 50 मन 100 मन माइ मोनो दिनै बेखौ जोङो खालामोब्ला मोनसे न'खराव आंनि डिजाइना बेनो कंग्रेसनि डिजाइना बेनो MNP मिनिमाम मा होनोमोनलाय निड प्रग्राम दा बे हिसाबै जोङो बेखौनो लादों मोनसे न'खराव जुदि এটা परिबारे जुदि 2টা বিঘাকৈ মাটি থাকে যথেষ্ট আমি অসমৰ পৰা দৰিদ্ৰতাটো হেক কৰিব পাৰিব কাৰণ মোনसे বিঘাयाव जोङो সিজন मोननै आबाद मावोबा 100 मन माइ बिगानेयाव जोङो 200 मन माइ दा मोनसे न'खराव साथाम साब्रै साबा 5 जनके बेसि মানুহ নাথাকে এই 200 मन माइ আমি খাই দাই হেতু বিক্রি কৰি আমাৰ লৰা ছোৱালী খাতা কলম স্কুল এডমিশন ড্ৰেছ পেছ আমি কিনিব পাৰো এই গতিকে আমি বেসিক নিডটো আমি মিট কৰিব দিয়া এই গতিকে আজি তাৰিখত বিজেপিৰ নেতৃত্বত UPPL নেতৃত্বত আমাৰ এগ্ৰি পথাৰৰ একো কাম কৰা হোৱা নাই বিথামনা বেসিক ডিজাইনাनो गैया जोङो बे बेलाखौ मावगोन द्वितीयआ जाहैबाय जोंनि गथ' गथायफोरनो जायफ्रा स्कुल कलेज बायदि बायदि डिप्लोमा डिग्री पास आउट जाबाय बिथांमोननो साख्रि बाख्रि बेबस्था नांगौ बे साख्रि आरो बाख्रि बेबस्थाया खालि जोंनि गभर्नमेन्ट साख्रिखौल' होना जोङो प्राइभेट बेबस्था खालामगोन बेखायनो जोङो कल कारखाना इन्डास्ट्रिखौ गायसनगोन जेरावबो जोंनि डिजाइना जाहैबाय बिटिसिआव क'क्राझाराव सबसे देरसिन नर्थ इस्टआव टेक्सटाइल इन्डास्ट्रि बानायगोन आरो बे टेक्सटाइल इन्डास्ट्रिया बांलादेशजों कानेक्सन जागोन आरो जोंना 8:30 जै बेल बुनाय लोगो लोगोनो बै रिफाइनारिनि बायदि बै BTPS सालाकाटिनि बायदि हाजार मानसिया बाय हाबगोन आरो मावनानै दांनानै जानायनि साख्रिनि बेबस्था जागोन आरो बेबायदिनो जोंना औवाया जोंनि मेन प्रडाक्शन बाहाय औवाखौ जों तामिलनाडुआव हरो औवाखौ अन्ध्र प्रदेशआव हरो दा बेखौ जों हरा जोङो बाहाय बेम्बु पेपार मिल लाबोनानै हाजार मानसिया बाय एमप्लयमेन्टनि बेबस्था मोनगोन दिनै बिजेपिआ दिनै UPPLआ गय सुपारिनि दामखौ साडेनलि ड्रप डाउन खालामदों माने बिथांमोना बर्डाराव बारहोआखै बारहोयैनि खारनानो बेनो जे मोनफ्रोमबो फिसा फिसा डाঙर हुरु डाঙर जिमान ব্যৱসায় बिला আছে এই ব্যৱসায়ক বিজেপিৰ ডিজাইনটো সবকে বঞ্চিত কৰিব আৰু টাকাৰ পইচাৰ ব্যৱস্থাটো একেবাৰে নাইকিয়া খালামগोन বयनिबो টাকা खामायनायनि बेबस्थाखौ बिथांमोना इमथि खालामगोन आरो बयखौबो गरिब दरिद्रता खालामनानै इलेक्शनाव क्लां क्लां फैसानि आंखाल खालामगोन आरो बिथांमोना फैसा सारद्लानानै इलेक्शनखौ गेलेनो नागिरदों बेखायनो रायजो राजाफ्रा साबधान जा बिथांमोननि डिजाइना जोंनि रायजो राजानि डिजाइन नङा बिथांमोननि डिजाइना हिटलारनि डिजाइन बाय हुक एन्ड क्रुक बिथांमोना देरहानो सानदों नाथाय रायजो राजाया जुदि ज' फैयोब्ला ओंखारबोयोब्ला आरो कंग्रेसखौ समर्थन होयोबा बिथांमोननि बे इनाय अत्याचार आरो हिटलारि जे डिजाइन बे गैया जागोन UPPL आरो BPFआ खन्थिसाया बिसोर मोननैबो मोनसे पार्टिनि मानसिसो मोननैबो BJPनिनो A टीम आरो B टीम खन्थिसा जागोन कंग्रेसजों आरो BJPजोंसो जागोन थेंक इउ